आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा ओंखारलां आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनि गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै सोरमोन बेलाय जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय नों बेफोरखौ मा खालायखो माने आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन और एक बकरी आ गया मरने के लिए आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुक दम गैयाब्रा जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो